Good morning guys, आंनि साया बर' इउटुब चेनेलाव फिन नोंथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय अननायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ। स' आंबो दा सानदैसोनि उनाव मोजाङैनो दङ। लोगोफोर आं दिनै गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबाय। आंनि दिननि बे गोदान भिडिअआनो जाहैगोन माने लोगोफोर बिराद अखाथ' हाबाय थादोंना दासान्दि ओमफ्राय दैबानानि खौराङाथ' फैखाबाय थादो। ओमफ्राय दिनै माने जोंहानि सेथलायावनो जोबोद दै लोमबाय आरोना लोगोफोर। दाउ अमा बोरमा बिराद थानो माबा जाबाय आरोना डिस्टार्ब जाबाय। बेनिफ्राय दैया बेसेबां बुरजा लोमदों नोंथांमोननिजों लोगोसे माने आं भिडिअखौ शेयार खालामनानै होगोन आरोना। माने खामसालिखौनो लोमजोबसिगोन आरोना लोगोफोर माने सेथलायाथ' फुल जाबाय नालाय ओमफ्राय खामसालियाव लोमसिगोन। खामसालि लोमबाथ' न' भिथोराव हाबहैखासिगोन लोगोफोर। माने हरावनो बिदि जादों आरोना ओमफ्राय हराव आं भिडिअ लानाय जायाखै माने हरनि 3ता जाबायमोन दे लोगोफोर। हरनि 3तायाव आङो सिखारनानै नायदों आरोना माने जोंहा न'निफोरानो सिखारजोब्बाय माने जोबोद दै फैदों होननानै। ओमफ्राय जों नायबाय नायनानै मा खालामनो 3ता जाबाय सोराङाखैथ' बिदिनो थानानै उन्दुफिनबाय। स' लोगोफोर आं दा थारमाने मर्निं टाइमाव देखायनाय जासिगोन आरोना नोंथांमोनखौ आंनि बे भिडिअखौ नायगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। जाय बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय। दा आंनि बे भिडिअ जुदि होननाय बुंनायफोराव माबाफोर देखायनायफोरा गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा होबानो जाबाय आरोना। स' गाइस आं दिनै भिडिअखौ स्टार्ट खालामसै बिदिबा सोलो। नै गाइस नायदो आरोना बिदि लोमजोब्बाय। नैबे अमाया थानो जायगा गैला आरोना ओमफ्राय माखासे अमाफोराथ' बथिं थांगोन मिथिखोनो रोंला आरोना बिदि जाजोब्बाय नायनाय। बहा थागोन बहा मागोन जादों आरोना। ओमफ्राय नै बेखौबो एखेबारे लोमजोबसिगोन ओमफ्रायनो लोमजोब्बाय आरोना बिदिनो लोमजोब्बाय। नै बिदि जाजोब्बाय अबस्था गैला। मा लोमजोबखाबाय आरोना नायबानो जाबाय नै आं दैयावसो थाबायगासिनो दैनि नाहरलाय आयै आयै इसोर बिदिबा मा खालामबावनांगौ जाखो लोगोफोर। बनाबो सिजोब्बाय मादो संना जाबावगोन। बिदि जायोखि सोरबा थांनाय बोसोरावबो जादों आरोना लोगोफोर होमबाना आङो न'आव गैयामोन ओमफ्राय एबारनिखौसो नुबाय आङो नायबानो जाबाय नै आं बारिथिं देखायनो दे लोगोफोर माबायदि जादों नायलांखाबाय थाबानो जाबाय। सेस आंथुसिम मोनदों आरोना लोगोफोर दैयानो नायबानो जाबाय। नै बिदि लोमजोबथारबाय आरोना सेस अखायाबोथ' दायोनो हाबायसो थादों लोगोफोर फुरा न'खौ लोमगोन बायसा मोनबाय आरोना आङो। लाइनाबो फैखाला लोगोफोर माने चार्ज होनो मोनखानाय नंला मबाइलखौ। नै बोरमानि जायगायाबो अबस्था गैला आरोना हराव सिजादों मा सिजाखादों आरोना। बबेनिफ्राय फैखो दैखौनो थारमाने जोंनिथिं माने दंग' दं नालाय बेनिफ्राय दंग'थिंथ' माबा फैयाखैमोन आरोना बेनिफ्राय बबेनिफ्राय फैखो मिथिरोंला आरोना हरावनो उसिदो आरोना लोगोफोर जोङो हरावनो जेनेबा खोन्थाफैबाय आरोना सासे मानसिया जेनेबा गावसोरनिथिं सिगां जायो नालाय ओमफ्राय सानियाव लोमफैग्रोजोब्बायनो ओमफ्राय जानो खोन्थाफैबाय नायबाथ' फुरा लोमजोबखाबायमोन आरोना जोंहा सिथ्लाफोरा। नै लोगोफोर बोरमा अमा दाउ हांसो फुरा आलाय सिलाय हराव मा माया बोहैना थांखो मिथि रोंला आरोना। नैबे आरोना जाहानि दंखला नै बेयावबो लोमजोब्बाय अबस्था गैला। आयौ लोगोफोर मोसौफोरालाय बोरै थाबावनांगौ जाखो जोंहानि मोसौआ इनो हरनिफ्रायनो बिदि थानांगौ जाबाय लोगोफोर। मा जाखोलै बिदिसो जाबाय आरोना मायाव थाबावगोन मायाव दोनबावगोन दे नोंसोरखौ दै बाना होननानैबो बेलेगाव दोनहैनो हाया मासेयानो थानो जायगा गैयि रखम जाबाय। उपाय गैया दे नोंसोर बेयावनो थादो दे। अनायाथ' अनो नोंसोरखौ थेवबाबो न' सिङाव लांना दोनहैनो हाया आरोना मार बोरैबा मोनबाय आरोना हरनिफ्रायनो आरोना बोरमाया नै इयाव दंमोन दे हराव लोगोफोर ओमफ्राय जा गाबदो माने बोरमाया
बोरमायाथ' बिराद दै गेफायो नालाय नै बिदि ख्लाब ख्लाब नुजोब्बाय आरोना लोगोफोर खायसेन बबाव थागोन बबाव मागोन जादो साखिनिखौल' फुदुंनानै लोंबाय आरोना लोगोफोर जेबो खामानिखौनो मावखायाखै ओरैबायसा जादों माने साननैसो बिदि थाबाय थाबा मा जागोन मिथिला दे ओमफ्राय नै हांसोआबो जेराव नैबे हा लामना दोननाय माने गोबाव जानानै हाग्रा रज'लायबाय आरोना ओमफ्राय बेयाव हांसोआ बेयाव थाफैगासिनो लोगोफोर ओमफ्राय अमा फिसाफोरखौ नायहैनाय जायाखै दे नायहैगोन आं दा र' नै बेबो गुबुन न'सो लानानै आरोना बेयाव हाखर दंमोन दे गोथौथार थेवबाबो हाखरखौनो लोमजोबनानै उसिफावजोब्बाय आरोना नैथिं लामायाल' माने दै गैया आरोना लामाया गोजौमोन नालाय बेनिफ्राय आं दा अमा गन्द्राथिं थांगासिनो दे लोगोफोर अमाया मा अबस्था दोङो माने नायाखै आरोना हरनिफ्रायनो इसोरो नायदो आरोना इसोरथ' नायखादों नालाय आं नायनाय जायाखै थेवबाबो नोंसोरजों माने भिडिअ देखायनो थाखाय आङो थांगासिनो आरोना लोगोफोर जा बोरैबा जाजोब्बाय आरोना हियाथ' हि सप्तासे जाखाबाय आरोना लोगोफोर रानिया ओमफ्रायथ' दाबोथ' अखाया बिदि गाराबा फुरा हिया सोमजोबसिगोन सेस नै फैगासिनो आं बारिथिं बेनिफ्राय जाय आंनि माने चेनेलाव दङ आरोना नोंथांमोनाबो खोन्थाहरदो आरोना माने जेनेबा नोंसोरनिथिंबो बिदि न'खरथिं दैबाना जादों ना मायो आंनो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरदो आरोना मिथिनो लुगैयो आरोना जास्ट लोगोफोर एसे खोन्थाहरबानो जाबाय अननानै लोगोजों लोगो शेयार खालामलायबानो जायो आरोना अननांगौ दे लोगोफोर भिडिअफोरखौ फुल नायना होबानो जाबाय आंबोथ' नायखायो दे लोगोफोर अमानि माबाथिं एसां ओरै माबायाखै आरोना अमाखौ फुल लोमाखै एसे लोमदो आरोना थेवबो बिराद खस्थ' जाबाय बिदिबा आं देखायनोसै दे नायबानो जाबाय नै बेयाव मासे दं दे लोगोफोर नुदोंना आं माने खाथियाव थांनो हानाय नंला दे लोगोफोर बोरैबा लेथ्राथार जादों गाज्रि जादों नै बेयाव मासे दं ओइनो बिमाया बेयाव मासे दं आरोना बिदि अबस्थायाव दोङो लोमजाजोबसिगोनहाय जोंहानि अमाफोरा लोगोफोर उपाय गैया दे नोंसोर थायाबाबो नै बे अमा अवान आरोना बेनियाव फिसाफोर दङमोन ओमफ्राय अमा फिसा दंबावोमोन दे लोगोफोर माने दासो आदार जाहांनाय ओमफ्राय बिसोरो बबेथिं थांदो दा नुवाखै दे अमाखौ ओमफ्राय आं बेखौ देखायनो हानाय नंला दे लोगोफोर गाज्रि मोननो नाङा जेनेबा थास' हानाय भिडिअआव बुंदोंमोन आरोना लोगोफोर जोंहानि जेनेबा अमाखौ आं देखायगोन होननानै ओमफ्राय अमाया बेखिनियानो आरोना ओमफ्राय आधाखौथ' आं खोन्थाखाबाय जेनेबा बिसोरो दा दैबानाजोंनो बबेयाव दंहैथ'यो थारमाने फैयाखै दे न'आव फैयाखै ओमफ्राय बबेबा माइहुंफोरावसो हाबसोना दङ ना मायो न'नियावनो ओमफ्राय नुवाखै आरोना आङो ओमफ्राय जोंहानि अमाखौ आङो बे भिडिअनि गेजेरजोंनो देखायफानाय जाबाय आरोना लोगोफोर एक्सट्रा भिडिअ लाबोनाय जानाय नंला बे भिडिअ नायदो जोबोर गाज्रि जाजोबथारबाय ओमफ्राय लोगोफोर होमबा आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नामा नोंथांमोना नायबानो जाबाय दे नायलासिनो थाना अननानै गैला बिदि दैयाव गाबाय थानांगौबा आथिं जानाय नङा अग्लाबजोबदोसै गाबनोसो ओंखारलायो आरोना आथिङा लुबाय थाबाथाय गाया नोङा इमान गाबाय इमान गोबाव जाबाय सेस एसे रानबाय आगोलाव बांसिनमोन एसेल' बारासिनमोन गाइस आंनि दिनैनि भिडिअखौ नोंथांमोना नायनानै माबायसा मोनखौ अननानै कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय आरोना दा आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जासिगोन नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनसिगोन दा माबाफोर जुदि गोरोन्थि जादोंबा निमाहा होबानो जाबाय आरोना खावलायनाय थाबाय आसा खालामबाय आरोना नोंसोरखौबो निमाहा होगोन होननानै स' गाइस आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय बिदिबा बाय बाय